खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय बे समाव जिहेतु जोंनि सानजा जनाय होनोब्ला रावबो मिथियै गैया जाय गंसे बे समाव देग्लायनि जिथु मेट्रिक आनजादाव सासे फरायसाया आनजाद होदोंमोन आरो बेयाव गाहाम हामलायनायखौ बावग्रोबाय आङो जनाय डक्टर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मोजां गसाइ नार्जारि आङो जनायनिनो बेवहाय दिनै जोङो जनाय डक्टर दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि जा 2022 मायथाइनि जा HSLC आनजादनि रिजाल्ट बेवहाय बिजोङाव फरायनानै सेथि थाखो नैथि आरो थामथि जोङो सेथि थाखोआव देग्लाय जोंनि ओनसोलनिफ्राय सानै स्टुडेन्टआ जोंनो माने स्टार मोन्दों बेवहाय जोंहा जोबोद गोजोननाय दङ देग्लाय मोननै स्कुल UNB गोजौ फरायसालि आरो UN एकाडेमि सिलिखागुरिनि बे गंनै फरायसालिनिफ्राय टटेल 43 स्टुडेन्ट एपियार जादोंमोन बेनिनो UNB नि सासे फरायसा जियानो जा जोंना 100% रिजाल्ट बेखौ जोङो गोजोननाय दङ जोंनि जा 43 स्टुडेन्टनि देग्लाय खालामगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो बे समाव जितु जुनाय हालामा बेबायदि मोनसे जायगा जे गोबां हान्था मेलानि थाखाय थां फैनि थाखाय गोबां खस्थ' जायो बेयाव सोलोंथाइ लाफैनो थाखाय आं मिथिनाय बायदिबा 2 किल'मिटार 13 किल'मिटार गोजाननिफ्राय हान्थिनानै फैयो जाय लामाफ्राव जितु साइकेलजों फैनो हाया थाबायनानैबो फैनो गोनां जायो आरो गारि गुरायाथ' थांखाया बेबायदि थासारिजों जितु जानांनाय मोगा मोगि बेबायदियाव जोंनि बर'नि जौगानांगौखौ आरो जौगाहोनांगौब्ला बेसेबां खस्थ' दं आरो बे दिनैनि थाखाय बेबायदि जायामोन जे दिनै जों नुनो मोनदों बर' गामिफ्राल' बेसे अबहेला दं नामा बे बिथिङाव जों खोब मोजां मोनसे थासारियाव गैया जोंनि स्पेसियेलि नोंथांमोना नोजोर बोयोबा नुगोन मेनलि बर' गामिफोरा थांफैनो जा बेबस्था लामाफोरा खोब मोजां नङा दा जोङो जनाय जिपि वाइसआव बुङोब्ला जनाय जिपि बा सिगा जिपि बा बे मोननै जिपिया एसे मोजां बा राजाखाना जिपि दा बे मोनसे जिपिया माने खोब माने गाज्रि थासारियाव दङ आरो दा लामा थांलाय फैलायनि जा मोनसे मेजरिटि हिसाबै जोंना बर'फ्रा बेवहायबो दङ दा खिन्थु लामाफ्रा खोब मोजां नङा दा बेखौबो नेवसिनानै जे जोंनि फरायसाफ्रा सोलोंथाइ लानो थाखाय दा सोलोंथाइ लानायनि जा मोनसे गोसो गुदुं गोसोखौ लानानै जोंनि गारजेनफोरनि दैदेनगिरिफोरनि नाजानायाव बा जोंनि फरायसाफोरनि गोसो गुदुं नाजानायाव 12 बा 13 14 बेबादि गोजान गोजान किल'मिटारजों हान्थिनानै फैनानै सोलोंथाइ लाफैबाय दङ दा माखासे स्टुडेन्टफ्रा बेवहायनो बर्डिं थाना सोलोंथाइ लाबाय दङ दा अबहेलानि खोथाखौ बुङोब्ला दा जोङो जोंनि स्पेसियेलि बेवहाय नोजोरखौ बोयोब्ला आरो पलिटिकेल एंगेलाव दा जोंखौ खोब मोजां मोनसे नोजोरजों नायो होननानैबो जों बुंजोबनो हाया आरो दा बेखौ रोखा दा बेखौ जों बुंलायनांगौ खोथा नङा दा नोंथांमोना नायबानो नुगोन आरो जों पलिटिकेल एंगेलआव जोंखौ माबादि माने डमिनेट स्टाइलाव माने जोंखौ जोंनि ओनसोलफोरखौ नायो दा जोंनि ओनसोलफोरखौ बेसे गोसो होनानै नायनांगौ बेबादि गोसो होनानै नायनायखौ जों नुवा आरो बाट जोंनि दुखुनांथाव जोङो गासै इमान जोंनि बर'नि दैदेनगिरिफोर दङ दा गोबां खेब सावरायलायनाय जायो बा इलेक्सनफोर फैयोब्ला एलायन्सआव थाना खामानि मावनाय जायो खिन्थु होमबा एसे प्रेसार होनांगौ प्रेसार होब्लाबो जोंनि ओनसोलफोरखौ खोब मोनसे साबना हामना जों खालामनो हायाखै आरो हप फैबाय थानाय समाव जोङो मोजां जागोन आरो जोंनि दा काउन्सिलबो जाबोदों बे काउन्सिलनि गेजेरजोंबा जों पन्सायत बा MLA गासै बिथिंनिफ्राय जों मिजिंथिगोन दा फैबाय थानाय समफ्रा मोजां जागोन गोजोननाय थाबाय ओरैनो जोङो फंनैसो बाथ्राबो मिथिबावनो लुगैगोन जे सोलोंथाइनि सायाव जों सावरायदों हिसाबै बे जनायाव बांसिन बेसेसो गं बर'फोर दं आरो बेबायदि गोजौ फरायसालि गंबैसे दं बेखौ जोंना गोजौ फरायसालि हिसाबै गंनै दङ दा नै UNB गोजौ फरायसालि बे गंसे आरो नायल' जायल' गंसे UN एकाडेमि गायसननाय दङ गोजौ फरायसालि दा बे गंनै दङ आरो गेजेर फरायसालि हिसाबै TB बर' गेजेर फरायसालि गंसे दङ आरो जोंहा मोनसे दंबावो लादांगुरियाव दानसोरां गेजेर फरायसालि बे गेजेर फरायसालि गंनै गोजौ फरायसालि गंनै आरो गुदि फरायसालिया 14 जोंना माने गुदि फरायसालिफोर दङ दा बे फरायसालिफोरनिफ्राय जेरैबादि
स्टुडेन्टसफोर फैबाय थादों। दा स्टुडेन्टफ्रा जोंनि बर' बिजोङाव सोलोंथाइ लानायाव बै समाव एसे माबामोनब्लाबो खममोनब्लाबो दा जों नोजोर बोदों जे जोंनि बर' गारजेनफोरा सांग्रां जाबोदों। दा बे सांग्रां जाबोनानै दा देग्लाय नैबे UNB गोजौ फरायसालियावनो होन बा UN एकाडेमियावनो होन बा माखासे गेजेर फरायसालियावनो होन थारमाने माने स्टुडेन्टफोरनि जा बर' स्टुडेन्टफोरनि माने बर' बिजोङाव फरायनायनि जा अनजिमाफोर बे अनजिमाफ्रा बांबोबाय थादों आरो दा जों आसा खालामदों दा जोंना गंनै जिथु भेन्सार स्कुल दंमोन दा बेवहाय मा होनगोन बेखौ माने टिचिं जिथु माने एपइन्टमेन्ट मोननाय मोननै सनापुर गुदि फरायसालि आरो टिभि गेजेर फरायसालि बे गंनै फरायसालिया टिचार एपइन्टमेन्ट माने जादों थांनाय माबायाव खिन्थु प्रभिन्सियेलाइज जायाखै होमबाबो बे सानै स्टाफ मोनदों दा बे सानै स्टाफजोंनो फरायसालिफोरखौ सामलायबाय थानाय जादों आरो ओरैनो दानसोरां गेजेर फरायसालि मोनसे फरायसालि दङ दा दुखुनांथाव बे मोनसे फरायसालिया दाबो भेन्सारै जाना दङ होमबाबो बिथांमोननि गोब्राब नाजानायाव बे फरायसालिनिफ्रायबाबो खोब मोजां स्टुडेन्ट फैबाय थादों आरो ओरैनो गंबेसेसो गामि दङ नोंथांमोननि जि जनाय हालाम 35 बर' गामि दङ बेसेसो स्कुवार फुट गुवार जायो बे ओरैनो स्कुवार फुटाथ' बेखौ रोखा थ' जोङो दिनैसिम बेखौ सुनाय जायाखै जानायावनो आरो खोब मोजाङै बिनि सायाव माबाबो गैया स्कुवार फिटखौ लानानै बे हिसाबैथ' गुवार जायोना जेनेबा गुवारथ' डिसटेन्सआ जागोन गोजान जोङो गोजान जालायो गोजान जायो आरो दा जोंनि बे मेन टाउननिफ्रायनो 3 माइल जोंना माने सान्तिपुर राजलदुबि तारिकसारि बेखिनि ओरै गंबा गामि दङ दा होजोंनिफ्राय टटेलि बे मोनसे दैमा सेरनि गामि दा बेखौ दोननानै दा नैबे साइडआव टाउन साइडआव थाबाय दा बेनि उनाव बे राजाखाना सिगा जिपि हरै दङ आरो दा गोबां जोङो माने गुवारै गुवार गोसारनानै दं आरो डिसटेन्सआ डिसटेन्सआव दं गुवार आरो जालायो आरो गुवार डिसटेन्सआव जोंनि बर' गामिफ्रा दङ दा जोङो दख'रा हिसाबै जोङो गालिसिम गोलैयो गालिनिफ्राय जोङो अरुणाचलसिम जोंहा ओरै अयरामघाटसिम ओरै अरुणाचलसिम जोङो बर' अरुणाचल गामिफोर आरोना नांजाबखायो आरो बर्डार दा बर्डार बेवहाय अरुणाचल सिङावबो आयदार जानाय जोंना बर'फोर थाइगिरगुरि एपि होननानै गामि गंसे दङ दा बेवहायबो जोंहा गं 18से बर' न'खरफोर दङ बिथांमोनाबो अरुणाचलनि हाबाबो रुजु रुमाय रायजो जाबाय थादों आरो जोंजों बर' जे समाज बेबस्था बे समाज बेबस्थाखौनो गोरोबनानै रायजो जाबाय दङ गोजोननाय थाबाय बे समाव जिहेतु जोङो जनाय हालामनि माखासे थासारि बेखौ जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिबाय थारैनो मोनसे गोबां जौगाबावनायनि गोनां दङ जौगानो गोनां दङ समाज बेबस्था खालामनांगौ गोनां दङ राजनिथि बाबै जोङो गोख्रोङै बाहागो लानानै जिहेतु जोंनि लामा बेबस्था बायदि बिथिंनि बेबस्था बेखौ माने जोङो कब्जा खालामना लानो हानांगोन आरो गोजौ माने सेख'ना लानो हानांगोन होननाय जादों आरो थिग बे भिडिअनि गेजेरजों जोंहा जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांनि फोरमायनायजों नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ बेनो जाबाय जनाय हालामनि बेबस्था आरो जनाय हालामनि माखासे मिथिनांगौ बाथ्रामोन मिथिबाय गोजोननाय थाबाय बे समाव नोंथाङा बे सम दान्दिसे सम होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांमोननि चेनेलसिमबो